खुलुमबाय लोगो नोंथांमोन दायो जोंहा बिफा फिसा बिमा जयै मोनाबिलिनि दसे बेरायनो थांनो नागिरदों नन्दितानि बिमानि न' थामहिनबा नन्दितानि बिबै बेयाव एसे बेरायनो थांनो नागिरदों जोंहा टुपुसनाखौ बिमाया फोसाबनानै होबाय हानाय दिपब खानाबो होबाय दायो बिमाया माने मा बुङो नन्दिताखौ साजायगासिनो दं दायो दसे बेरायना फैनोसै बेलाय जोंहा टुपुसनाया टुपु जोंना मानसि थांनो लुबैब्लाबो बिमाया थांनो हाया आंबो लांनो हाया दिनै एसे सम दिहुननानै मा बुङो लाना थांनोसै हिन्जावसा फिसाफोरा बेबायदिनो हाबा हुखा जाना थाङोब्ला जाना फैयोब्ला गावनि न'आव एसेब्लाबो थांनो गोसो जायो बेनिखायनो आंबो दिनै एसे सम दिहुननानै बिमाजों लोगोसे फिसाफोरखौबो जयै बिबैनि न'आव लांनो नागिरदों बेलाय जोंहा टुपुसनाया आं सेराव जना लानोसै आंहा बेबायदि लानायनि बांद्राय हुदा गैया नालाय हाबा बेलाय जोंहा टुपुसनाया दै टुपुनि गोबां लोगो दङ बिबैनि न'आव हेलि दङ ग्रिसा दं आरो गोबां लोगोफोर दं लोगोफोर बेलाय जोंहा नन्दितायाबो रेडि जाबाय आयालाय आयाथ' रेडि जाखादोङो थांनोसै आरो लोगोफोर बिनियारा आरो टुपुसनाखौ सुमा होबाय थायो सुमा बायदेवरा नन्दिताया सुमा बायदेवरा नाबा जोंहा नन्दिताया गैखौ थामहिनबा बिनानावखौ ओरैबायदि सुमाल' होबाय थायो आरो होगोन दे बियो बेलाय आरो होगोन दे ओइलाय दे बेबादिनो अनज्लायबाय थाथों टुपुसनायाबो आब'खौ अननांगोन दे बिमा जाबाय बेलाय बिमाया गन्थं दांबाय दे बिनिखायनो फिसायाबो दांबाय थायो मिथिबाय जों थांनोसै बिमानियाबो एसे रेडि जाबाय नन्दिता जों दायो आबै मिनिनि न'आव थांगोन नङा होमबा एसे खामानि दं बिमानि आरो बिमायाबोनो बिमाखौ गोबां सान नुवाखै नालाय नायनो लुबैदोंनो बिनिखायनो एसे लाना थांनोसै आरो ना दे लादो दे होमबा बिमा लोगोफोरखौ हाय एसे हाय बहा थांनो नागिरदोंबा नों बागलसोबाव बिमानि न'आव आरो ना टुपुसनाखौ लाबाय दे बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ नायबाय थादो जों थांबाय थानोसै बिदिब्ला एसेयावनो माबाफोर सावदोरा एसेयावनो फोजोबबाय बाय बाय नायबाय थादो नन्दिताके परिबार दे नन्दिता बाय बाय